दिनै गान्धी जयन्ती महात्मा गान्धी जन्मदिन आरो बे जन्मदिननिफ्रायनो जों रायजोफोरनि जि जाख'नाय बे जाख'नाया जाहाथे गैया जायो बा बे दिनैनिफ्राय गैयिनि थाखायनो जों UPPL दोलोआ खामानि मावनो ओंखारगोन आरो UPPL दोलोखौ रायजोनि जाख'नायनिफ्राय मुक्ति होनो थाखाय सर्वसाधारणखौ मौलिक अधिकार होनो थाखायनो जिहेतु UPPLआ जोनोम मोनदों आं सानो निश्चय रायजो राजानि जि साननाय आरो जि लुबैनाय बेखौ UPPL दोलोआ दिनैनिफ्रायनो स्टार्ट होननानै जोङो बुंनो नागिरदों आरो बेनि थाखायनो रायजो राजाया बयबो साननानै ओंखारबोदों जिहेतु रायजो राजायानो दुर्नितिखौ नागिराखै होनब्ला निश्चय दुर्निति मुक्त मोनसे रायजोनो सासन होनो UPPL दोलोआ आवगायबोदों आं बेखौनो सानो आरो गिबियावनो निउस 24 आं माने धन्यबाद होदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरावहाय आंखौबो फंनैसो स्टेटमेन्ट होनो बुंनायनि थाखाय बे गान्धी जयन्तीनि गेजेरजों जों दिनै धर्मघट लानायनि खारना जोंनि थांनाय 17 बोसोर BPFआ जितु सरकार सालायदोंमोन बे समाव जोंनि जिफोर माने मोननांगौ जे मोनथायफोर दंमोन बिथांमोना गासैखौबो माने लुटिना जानायखौ जों नुदों जिबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेबायदि जायाखै बेखायनो दिनै जोङो बे गोथार सानाव जों बिथांमोनखौ जाहाथे आयेनगत भाबै माने बिसारखौ जोङो लुबैनानै दिनै जोङो बेबायदि मोनसे प्रग्राम लानाय जादों दा नैबे समावथ' सरकार गैला खिन्थु सरकार गैयाब्लाबो जितु थांनाय समफोरावहाय जितु जाख्ल'नाय हाबाफारि जालांबाय BPFआ बिनि सायाव लानो नागिरदों आरो नामा औ दा बेखायनो जुदिअ सरकार गैयाब्लाबो जोंनि बे दा BTCखौ दिनै गभर्नरनि आखायावहाय दा सोलिगासिनो दङ आरो जि इनकुवारिफोर जादों बिथाङा गासैबो बे माने जाख्ल'नायनि सायावहाय इनकुवारि सोलिगासिनो दं आरो गासैबो प्रमाण पत्रफोरा जोंनि आखायाव दायो फैदों दा बेखाय बे प्रमाणखौ मोननायनि उनाव जाहाथे एक्सना जायो बेखौ नोजोर होनानै जोङो दिनैनि बे धर्मघटखौ लानानै जों बिथांमोननि सायाव जों जाहाथे एक्सना जाथारो बेखौ जोङो लाथारनांगौ होननानै गभर्नरखौबो जों माने खावलायनाय जादों दिनै सिगनेटारि हिसाबै नोंथांमोननि NDPनि माखासे केडारफोरा गुबुन गुबुन हान्जाजों थांदों BPFजों थांदों सोरबा UPPLजों दङ बिसोरखौ इउनाइट खालामनायनि बेलायाव माबाफोर सानदों नामा दा बेबायदिहाय जोङो जेसेबां दिन दायो UPPLआवहाय फैनानै जों जिबायदि खामानि मावदों दा थांनाय समफोराव जायफोरखौ जोङो लोगो मोनबाय बिथांमोनखौ जोङो UPPLनि नीति आदर्शफोरखौ जों बुंनाय जादों आरो लोगोसे मा मावलांनो नागिरदों BTRनि दफाफोरखौ माबायदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बिथांमोनखौ जों बुंनानै माखासे दायो काउन्सिलनि लिडारफोरबो दायो हेफाजाब होबाय आरो लोगोसे फर्मेलि UPPLआव जइन जानानै बिबान लानानै खामानि मावगासिनो दं जायफोरा BPFआव थांबाय बिथांमोनखौबो जोङो दायो लोगो हमफिनदों बिथांमोना मोननैसो माने खोथाखौ लानानै खुद्रिनाय बा दिनै नाब्ला सारा मानो जेलाव दङ बेफोरबायदि मोनसे कुइसनखौ लानानै बिथांमोना दिनै UPPLआव सापर्ट होआखैमोन अब्लाबो गासै बाथ्राखौ दिनै मोजाङै रायलायनायनि सानलायनायनि गेजेरजों बुजिनानै गोबाङानो दिनै हेफाजाब होगासिनो दं आरो फैनो होननानै माखासेफोरा जगाजग जागासिनो दङ बेयावनो आङो एक्सुवेलि NDPनि केडार नङा खिन्थु आङो BPCPI जितु बड'लेण्ड पिस कमिटिनि आं सासे सेन्ट्रेलनि AGSमोन अब्लाबो NDPनि गोबां लिडारफोरजों आङो थांनाय दिनफोरावहाय खामानि मावबोनायलाय बिथांमोननि फारसे मोजां मोनसे सोमोन्दो थानायलाय बिथांमोनखौ आङो खावलायदों नोंथांमोना फै दिनै UPPL पार्टिया दिनै जिबायदि मोनसे BTR सुक्तिनि सायाव मान होनानै गासैबो दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दं बेवहाय जोंहा मावनांगौ गोबां बिबान दङ होननानै आं सानो बेनिखायनो बिथांमोनखौबो आं मावनो थाखाय गासैखौबो खावलायहरगासिनो दङ आरो दाबो लोगो हमनानै जोङो बेबायदिनो खामानि मावदों आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोना बयबो खौसे जानानै जों मोनसे जिफोर थांखि लानानै आफादनि जितु समायखिरा लानानै खामानि मावबोदोंमोन बे खामानिया जाहाथे मोगथाङाव महर होनो हायो बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं गासैखौबो खावलायो दिनैनि धर्ना कार्यसुचिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मा होननानै नोंथाङा खावलायहरगोन आं बेखौनो खावलायनो इच्छा खालामदों जोङो थारैनो जों BPF गभर्नमेन्टआवहाय जि मोनसे दुर्निति जादों
बियो थारैनो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जादों जिफोर माने समस्या माने जोंनि गेजेराव नुजादों दायो जिफोर फेसिलिटि जिफोर डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेफोर जायाखिसै जाया नङा एसे एनै जादों अब्लाबो जिबायदि जानांगौमोन बेबायदि जायाखिसै बेनिखायनो जोङो दुखु मोनदों रायजो राजाया अनेकानो दुखु मोनदों दिनै गासैबो रायजो राजाया खौसे जानानै दिनै सापर्ट होदों आरो लोगोसे बे दुर्नीतिनि जायफोरा मास्टार माइन्ड जायफोरा जाख्ल'दों बिथांमोनखौ आयेनगत भाबै साजा होनांगौ होननानै आं रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों बिथांमोनाबो जेन बयबो बेबायदि माने साजा होनो थाखाय बिथांमोनखौ साजा होनांगौ होननानै जाहाथे बयबो नोजोर बोनानै बयबो लोब लोब ओंखारबोयो जे सरकारखौ जों जाहाथे नारसिननो हायो फैबाय थानाय बिसायख'थिनि सायावहाय नोंथाङा रायजोफोरखौ मा होनना खावलायहरगोन फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो थारैनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ मानो होनना बुङोब्ला आङो सेन्ट्रेल अर्गानाइजेसन सेक्रेटारि बिबान लानाय दिननिफ्राय जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव गिदिंगासिनो दं गोबां लिडारफोरजों जों लोगो हमलायदों गोबां रायजो राजाफोरजों जों लोगो हमलायदों दा बिथांमोना सोलायनायखौ लुबैदों मानो होनना बुङोब्ला थांनाय दिनफोराव जिबायदि डेभेलपमेन्ट जानांगौ बेबायदि जायाखै दा जोङो निस्सय जों सोलायनांगौ बिथांमोना 17 बोसोराव जिबायदि जाख्ल'नाय जि माने दुर्नीतिफोर खालामबाय बेनिखायनो जोङो दुर्नीति मुक्त मोनसे मोजां मोनसे सरकार लाबोनो थाखाय जोङो इउपिपिएलनि हानजानि गेजेरजों जों नाजादों ओंखायनो गासैबो रायजो राजाखौ जाहाथे इउपिपिएलआव सापर्ट होयो बेबायदि आं गासै रायजो राजाखौ खावलायो